खुलुमबाय स्टुडिअ आं रबिन बसुमतारी आरो बे समाव लाना फैदों चिरांनिफ्राय मोनसे गिदिर रादाब। चिरांआव हानजायारि जिनाहारि खालामनाय जाथाय सासे उन्दै हिनजावसाखौ हानजायारि जिनाहारि खालामो साथाम लांसुनियाफोरा। चिरांनि काजलगाव बेबायदि मुगैथाव आरो सोंखारिजाथाव जाथाय सासे 15 बोसोर बैसोनि ट्राइबेल हिनजावसाखौ हानजायारि जिनाहारि खालामो चिरांनि काजलगाव। हानजायारि जिनाहारि खालामनाय गाहाय लांसुनियाखौ एनकाउन्टार खालामबाय पुलिसा। फोरमायनो लाबाय चिरांनिफ्राय बे समनि मोनसे गिदिर रादाब। चिरांआव हानजायारि जिनाहारि खालामनाय जाथाय सासे उन्दै हिनजावसाखौ हानजायारि जिनाहारि खालामो साथाम लांसुनियाफोरा। लोगोसे पुलिसाखाय साथाम लांसुनियाफोरखौ पुलिसनि एनकाउन्टाराव दायनिगिरि नासिरुल शेखआ। चिरांनि काजलगावआव बेबायदि मुगैथाव आरो सोंखारिजाथाव जाथाय सासे 15 बोसोर बैसोनि ट्राइबेल हिनजावसाखौ हानजायारि जिनाहारि खालामो चिरांनि काजलगाव। हानजायारि जिनाहारि खालामनायनि दायनिगिरि नासिरुल शेखखौ पुलिसा एनकाउन्टार खालामबाय। पुलिसनि एनकाउन्टाराव गुलि नांजायो आथिङाव लांसुनिया नासिरुल शेखआ। सासे 15 बोसोर बैसोनि उन्दै ट्राइबेल हिनजावसाखौ हानजायारि जिनाहारि चिरांआव पुलिसनि एनकाउन्टाराव आगदा आथिङाव गुलि नांजायो लांसुनिया नासिरुल शेखआ। हानजायारि जिनाहारिनि गाहाय दायनिगिरियानो जाबाय नासिरुल शेख। लोगोसे साथामखौबो खायो पुलिसा। दायनिगिरि नासिरुल शेखआ बे समाव काजलगावनि JSP हस्पिटालाव फाहामथाय लागासिनो दं होननानै मिथिनो मोननाय जादों। आरो बे साथाम लांसुनियाफोरानो जाबाय पीर मोहम्मद, हारुनुल हुसैन आरो नासिरुल शेख। साथामनि गेजेराव नासिरुल शेखआनो गाहाय आरो दायनिगिरि लांसुनिया नासिरुल शेखखौ पुलिसा खालामबाय एनकाउन्टार। पुलिसनि एनकाउन्टाराव आथिङाव नांजायो गुलि लांसुनिया नासिरुल शेखआ। चिरांआव हानजायारि जिनाहारि जाथाय सासे उन्दै हिनजावसाखौ हानजायारि जिनाहारि खालामो साथाम लांसुनियाफोरा। चिरांनि काजलगावआव बेबायदि मुगैथाव आरो सोंखारिजाथाव जाथाय सासे 15 बोसोर बैसोनि ट्राइबेल हिनजावसाखौ हानजायारि जिनाहारि खालामो चिरांनि काजलगाव। आरो बे साथाम लांसुनियाफोरानो जाबाय पीर मोहम्मद, हारुनुल हुसैन आरो नासिरुल शेख। पुलिसनि एनकाउन्टाराव आगदा आथिङाव गुलि नांजायो लांसुनिया नासिरुल शेखआ।